फैदो थांनोसै गाखोफैदो। थुदो। ओइ आसोल बहा दं? नै गामियावनो एसे बेरायलाबायदों। ओमफ्राय माथोमोन? फैलाय दाउथु जरा पिकनिक स्पटआव एसे लोंखावैनि। थांजागौमोनथ' गारियानो गैयालै। माथो जाखो? बे सोमदोन देरहासार बिसोरखौहाय लाबोफा। थांजागोन दे, गंथामसो बायनानै दोनखा। दे। बेयावनो लानोसै ना? दे रेडि वाव समायना नुदों। वाव हाब मा एसे गोबाव दाबो फैया? नैबेखौ साबसिन नुदोंना? वाव। नंगौना? बाव मोनसे लाबावनो। स्माइल आयौ जि दै गांबाय आं जि दै गांबाय। र' जि गरम। लायगोन। उफ दिनाबो जा गरम। थेंक इउ। दासो मोजां मोनबाय। थ' थाङासै? फैद'। आयु फाग्लाफ्रा एसेबां गोबावजोंसो मोनफैथारबाय। होनब्लाबोथ' फैबायना। माथो एफा गोबाव? ओइ बेखौ सोंबाय थायो नामा? बरिया वाव जोबोर समायना जायगा ना? फैदो मेथाइ जानोसै। आयु गरमथार। जि गरम। लाबो आंबो। आंजों दिनैसो फार्स्ट टाइम ना? मोजां ना जायगाया? नोंखौ ना माब्लाबा फैबावबा मेथाइ जाहोनानै केकबो होलायगोन आङो। साखावले साखावले लागाव।
बा दाउथु जराफोर बायदि मा बाथ्रा फोरमायलायदों आसोल सिख्लाया मोजांथारना मोनबा लागोन आं सलिड ओइ बस रागा जोंबाय हामालै जारौ बेफोरबायदि रान्थि रुन्थि मानसिफोरजों बेरायनो जोंजों फै जोंजों फै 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 सना फै फैना फै ओइ सेंग्रा सिख्लाखौ वाह, जोंनो समायनाथारलै। हगारनानै हो मानसिखौनो बोरमा सिखाव नुखायो फै बस ए होनसै नामा बस गावनानै हो बिरखां सिख्लाखौ बोनानैलाय बिरखां फै सना फै हगार आंखौ। फै बिरखां फै फै बे थाबैयावनो थैना थानों हगार बिरखां हगार बिरखां हगार आंखौ। फै सना फै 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 हगार बिरखां माथो जाथारदोंब्रा बेलाय है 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 आयु थु खारदो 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 बिरखां सिखां मा जाखो नोङो सिखां बिरखां ओइ खारदो खारदो बिरखां खारदो गारिया सिखां खारदो खारदो बिरखां सिखां आदा र' लासै लासै आदा नों बेयावनो थाथ' दे र' आं सेर लायनो आदा आदा जिरायदो हर आं फुनना होनो रावबो खामानि मावहैथां आंनो थै आं फुननो उफ मा आसोल माथो गन्थं मोखां जिफोर जोमा दंलै औलै बन्धु बिदिनोसै माथो खालामबावनो फै हाब आसोल माथो लामै जाथारदों औलै खर'आवबो माथो दोलालायदों आइये एसे एसे नो जिराय दे जागोन ओंखायनोथ' आजिखालि गोसोनायफोरखौ लानानै इदि बेरायजायालै सोर बुंदों अनलायनो मोना मोजां मोनलायनो मोना बबे बिजाबनि बबे दफायाव लिरनाय दङ मोजां मोननायजों बेरायोब्ला बेबायदि साजा मोनो सोर बुंगोन रियेल लाइफआव रावखौबो गिया रावखौबो लाजिया गुबुननि फाननायाव फासयनानै थाया जायहा रियेल लाइफखौ मिथियो बे मालायखौ हिंसा खालामा आरो बेबायदि साजा होनोबो साना हाब माथो सालाबोलायखो नांलायलामो जेबो नङा दे जाग्राबो गैबावासो दे जायो आदा आं दसे बेरायहैनोसै थांना फैदो जागोन दे आदा मोना थाथ'दो आं दे थांनोसै नानि माथो खालामबावनो लोगो जि जानानै थांबाय जालांबाय थो गामियाव एसे बेरायहैनोसै नि जाथारा आंना खर'आबो सायो ओइ जेबो नङा इफोरो थांजागोन औ थो जाबाय थांनोसैथ' फैदो आइदै आइदै
आइदे हैट देंग्रा मानसिफोरनो बेरायनो लिङोब्रा नोङो जालाय नोंजोंबो ओइ माथो जानोब्रा थो लासैलै आइदै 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 बे लावथिखौबो नांगोनलै अबाव दं नोङो नै थांगासिनो ए माथो दाबो सफैया गारि फैद' सालायगासिनो ए दे ओइ रु ओइ साला कुकुर ओइ साला आदा आदा बियो नोंनि मा दाय मावदोंमोन नों बेखौ बेबायदि बुनो नोंसिनि मोजां मोनलायनायाव आंहा जेबो नाथाय नों बेखौ मिथिगौ बेसे लंफट बियो आंखौहाय बेबायदि हालोद खालामदों नों बेखौ मिथिगौ नोंखौ बिनानाव सासेल' होननानै आं अनोमोन नोंखौ आं अनदों उन्दैनिफ्रायनो गोबां सिख्लाफोरजों बेबायदि मोजां मोननानै गोबां सिख्लाफोरनि लाइफखौ बरबाद खालामबाय बेसे लंफट मालायनि मोजांखौ बेरायनो हाया नाथाय बिनानाव आं नोंखौ बिदि जाहोनो गोसो गैयामोन आं नोंखौ अनोमोन आदा बा सुबुं नोंनि आखला दासो सोराङाव फैदों आंनि आदाया नोंनि मा दाय मावदोंमोन नों बेखौ बेबायदि बुना हरनो बुं सुबुं बुं मानो सिरि थादों बुं